दिनै गुवाहाटी नोगोरमायाव थानाय नैबे बाथौफुरि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै सानसेमानि फुंनिफ्रायनो फैगौ 49थि बोसोरसालिया जथुमानि दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि बोसोरसालिया जथुमानि दिनै गाहाय खुन्था गायसननाय सान हिसाबै जोङो सानसेमानि यज्ञनि जागायनानै हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारिजों जोङो दा जोबनायाव फैबाय। जों आसा खालामदों देग्लायनि बे 49थि बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों दुलाराय आसाम नाङैनो एबा आसामनि बाहेरायाव थानाय बर'नि अनगायैबो जोङो शान्ति प्रतिष्ठानि मोनसे मेसेज बिलाइनो नाजानाय जादों। देग्लायनि जि बोसोरारि जथुमा 49थि जि बोसोरारि जथुमा बे जथुमाया सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनायनि थामथिम खालामनाय जादों। 21, 22 आरो 23 जानुवारि 2024 मायथाइयाव। दा बेवहाय जोङो सिगां सानाव 21 खालि मोनफ्रोमबो जोंनि जि मावबादा दङ बे मावबादाफोरखौ बेखेवनायजों लोगोसे बेवहाय जोङो ओइदिनखालिनि जि डेलिगेट सेसन बे डेलिगेट सेसनखौ दानि आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार जोंनि बिश्वजित दैमारि सार बेखौ जों मोननो हास्थायदों। आरो बिनि अखानायै जोंहा जि दङ अखण्ड यज्ञनि बाथ्रा फैबाय। बे अखण्ड यज्ञआव जोङो अतुल जग बिथाङा बेखेवगोन माबाखौ मन्दिरखौ। बेनिफ्राय आफाया दैदेनगोन जोंनिया मनरन्जन आफाया। बेनिफ्राय लासैनो जेसेबां माने खामानिफोर जागोन बे फारि फारि जालांगोन आरो बेवहाय जों खुनु माबाखौ लायाखै। आं दहाय बुंदों एसे पार्टि लानानै माबायाखै। बे दिनाव सेकेन्ड डेआव जों शास्त्र बिसारावहाय जोंनि मानसिफोर थागोन आरो बिनिफ्राय बेलासियाव आरोबाव डेलिगेट जागोन। अखानायै लास्ट डे जे माने 23नि बे 23नि फुङाव जोङो मोनसे बिराद एबार गोदान मोनसे माबा सिन्था सरसा खालामदों। बेवहाय आयुष माने योग ब्याम खालामनाय बे जोंहा जि भारत सरकारनि जि मन्त्रि माबा दङ जोंहा सर्बानन्द सनवाल सारखौनो बेवहाय बेखेवगिरि खालामनो नागिरदों। फुंनि 6 बाजिनिफ्राय 7 बाजिसिम घन्टा मोनसे बे प्रग्रामखौ दोननाय जागोन। बिनि उनाव साहा लोंखांनायनि उनाव मोनसे शास्त्र बिसार दसे जिरायगोन। बेनिफ्राय सेमिनार जागोन। सेमिनार बेखेवनायखौ जोङो हाग्रामा महिलारि आवगायनि बारग' बिटिसिनि चिफखौ मोनगोन आसा खालामदों। बेवहाय जों बेखौ लिंबोगोन आरो बिनि उनावहाय शास्त्र बिसारनि उनावहाय जि अपेन सेसन जागोन बे अपेन सेसनाव गाहाय आलासि महरै जोङो दानि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ मोनगोन होननानै जोङो मिजिंथिदों। आरो बिथांनि खोथा बादियैब्ला बिथाङा जिहेतु जोंखौ जानुवारिनि 1 उइकआव लेंहरदों बेबादिब्ला मोनगोन बायदियानो दासिम जोङो पजिटिभ माबायाव दङ। बे आरो बिनिफ्राय माखासे जों थालांबावदों। बे मोजां आलासि जों लादों एबार यज्ञालय बे फार्स्ट डेआव यज्ञालय जि मन्दिर जागोन बे मन्दिरखौ बेखेवनायाव हेमन्त नार्जारि रिटायार्ड IAS बे फैगोन। बेनिफ्राय जों मोजां जेनेबा दा डाइनिं हल बेखौ बेखेवनायाव जों लादों फुलेस्वर बसुमतारी कमिशनार टेक्सनि बेखौ लादों। थिग बिदिनो
एग्जिबिशन बेखेवनायाव जों माबाखौ लादों नन्दिसा गार्लुसा बेखौ मोननायनि आसा जोंहा दङ लोगोसे स्टेज बेखेवनाय सानैसो दंबावो मोजां मोजां गणेश औवारी प्र भाइस चेन्सेलर कटन इउनिभार्सिटी बिथांमोनखौ जोङो माने दासिम माबायाव दं आरो हप खालामनानै दङ मोननायनि माबायाव जोंहाथ' जिबादि जों सानदों बिनिख्रुइ बारा जासिगोन जिहेतु दहाय जोंहा गागि आफादनि लेङाइ आफादगिरि फतेन्द्रनाथ बसुमतारिया बुंलांबाय जे more than माने 8,000 बारा जानांगौ होनना बुंदों बिथांनि मथे 10,000 जानांगौ 10,000 जानांगौब्ला जों आसा खालामदों जागोन बियो मानो होनबा गुवाहाटि नायनो फैनाय बहुद दङ बिसोरखौ लायोबा जों 10,000आनो जागोन बेखौ जोङो मिजिंथिनो हायो खावलायनाय थागोन जोंनिफ्राय खावलायनाय थागोन जे मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय गाजा गोमजायै फैनांगौ लैहोर लैहोर फैनांगौ आरो बेवहाय साक्सेस खालामफैनांगौ मानो होनबा बियो सभा जानांगौ महासभा जानांगौ गुरुदेवा बर'फोरनि सभाखौ बर' महासभा हिसाबै खुंनानै गालांनाय बायदि जोंबो बेखौ बर' महासभा हिसाबै खुंनो हानाय बायदि जोङो फैयोबा मोजां आरो जोंनिफ्रायथ' जोङो 10,000 नङा more than 10,000 जों लुबैयो माने गाजा गोमजा खुंनो आरो बे माने केपिटेल एरियायाव बेबायदि जों गद जानो हायोबा बे जोंनि थाखायनो बिराद मोजां आरो